खुलुमबाय। दिनै 30 जुलाइ 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। जिउआव गोजोननायखौ मोननाय नङा, जिंगाया बांलांनो हागौ, गोसोखौ हमथा। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि। जेखियानो जाया न'नि गोथार हाबा मावनानै लानो हागोन, गोजोन मोनगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ, गोसोखौ हमथाना थानाया गाहाम। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कर्कट राशि। हरखाबै माबाफोर मुवा बेसाद मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। सिंह राशि। शुभ खामानि मावनो गोनां दङब्ला मावनानै लानो हागोन, बे राशिनि थाखाय मोजां सान। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कन्या राशि। मोजां मोनलायनायनि दौलेंआ गोरा जागोन, अनलायनाय फैगोन, मोजां सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। तुला राशि। न'खरनि शुभ खामानि मावनो हागोन, साननाया जाफुंगोन, गोजोननायखौ मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि। बेफार फालांगि मावग्रानि थाखाय गाहाम सान, मुलाम्फा आरजिना लानो हागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। धनु राशि। बे राशिनि थाखाय अशुभ सान, मोजां हाबा मावनो नाङा, गोसोखौ हमथा। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मकर राशि। साननाय हनाय गासिबो फेलें थांनो हागौ, मोजां खामानियाव आगान दाहो, गोसोखौ हमथा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कुम्भ राशि। न'खराव माबाफोर जेंना नुजानो हागौ, दावराव दावसिफोर जानो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मीन राशि। माबाफोर फिसा फिसौ जेंनायाव गोग्लैबायनो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।